तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू ऑल लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना लोगोफोर तो बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना माने थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय आरोना मानो होननानै बुङोबा माने थाम्बनेइलाव माखासे फट'फोरखौ होखादों आं नोंथांमोना माने थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय आरोना तो लोगोफोर आं दिनै बुंनो साननाया बेनो जाहैबाय माने मिथि नार्जारि बिथाङाथ' बावैसोनि सिगां हाबा जाबायमोन आरोना नोंथांमोना बयबो मिथिजोबखायो नुजोबखाबायबो माने बिथाङा दि हाबा जाबाय होननानै माने दिनै आं बेखौ बुंनो सानदों जे मिथि नार्जारिया हाबा जानानै बेफोरबायदि गोबां बेफोरबायदि भाइरेल खालामजागासिनो आरोना माबा बिनि बयफ्रेन्डखौ माबा गोदान लाफिनबायनो माबा सोरजोंबा हाबा जाखानाय नै बेफोरबायदि गोबां बेफोरबायदि भाइरेल खालामलाबायगासिनो दं आरोना तो लोगोफोर नोंथांमोना माने बेफोरबायदिखौ बारा गोसो होनो आरोना थारमाने नायोबाबो साननै हयैसो होनांगौ आरोना होयोबाबो इउटुबफ्राव तो बेनो आरोना मानो होननानै बुङोबा बेथ' सासे एक्ट्रेस नंगौना नङा बे एक्ट्रेस हिसाबै माखासे भिडिअ शुटफोरनि फट'खौ लानो हागौ तो बेफोरबायदिखौबो भाइरेल खालामनाय जानो हागौ तो नोंथांमोना बेखायनो माने फट'फोराव बारा गोसो होनो नाङा मानो होननानै बुङोबा आजिखालि अनेक फेक फट' खालामनो हायो नंगौना नङा कम्पिउटारजों दा कम्पिउटारनि जुग बेखायनो रावखौबो फटकजों माने जाज खालामनो हाया आरोना तो लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरदोंमोन जे बेफोरबायदि भाइरेल खालामलाबायनो नाङा जोंनि बर' हारियाव माने बेफोरबायदि भाइरेल बहुद सोलिगासिनो दङ ना खालि भाइरेल भिडिअ आरो जोंनि बर' हारिफ्रा माने बांसिनानो भाइरेल भिडिअल' मोजां मोनो आरोना तो बेखायनो नोंथांमोनखौ बुङो माने बेफोरबायदि भाइरेल खालामनिफ्राय गोजानाव था नोंथांमोना नङाबा नोंथांमोना खहा जागोन आरोना तो दिनै आं बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना बेफोरबायदि भाइरेल मालायनि फट'खौ नङा बेफोरबायदि भाइरेल खालामलाबायनाया माने मोजां जायाखै आरोना आं बेखौ सानो आरोना तो लोगोफोर आं जोंनि बर' इउटुबारफोरनिसिम माने बेफोर बाथ्राखौ बुंहरो मानो होननानै बुङोबा बिथांमोना जे नंगौखौबो नङि खालामो नङिखौबो नंगौ खालामनानै हगारलाबायो आरोना जानला मानला गोदाव सोराव हगारलाबायो जेबो मिनिं गैयि फट' हगारलाबायो आरोना बानायलाबायनानै तो बेखायनो आं बेफोरबायदि हगारनो नाङा सानो आरोना तो लोगोफोर नोंथांमोना मा सानदों बे भिडिअनि गेजेरजों माने कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरोना तो थेंक इउ सो माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आरो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर